खुलुमबाय लोगोफोर, आंनि जेबे बड' चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोना गोबाङानो मिथियाखै जानो हागौ दिनै PM किसाननि फैसाया हाबगोन। नोंथांमोना माबायदि चेक खालामनो नागिरदो, खैथा बाजियाव हाबगोन। नोंथांमोना नैबे PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव थांबानो जाबाय। थांनानै नैबे PM किसान सानियाव क्लिक खालामनानै हो। नैबेयाव लिरनाय दंखायो नै सायावनो दिनै 17 तारिख 17 अक्ट'बर बेनिफ्रायनो 11टा बाजियाव हाबगोन फैसाया, बेयावनो होनानै दोनखादो। नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बेंक एकाउन्टआव दिनै मोननो हासिगोन नोंथांमोना फैसाखौ। खैजोनाव मोनगोन बेयाव होनाय दंजोबखायो गासैबो। नोंथांमोना बेखौ नायनानै नोंथांमोननि बेंक एकाउन्टखौ चेक खालामनानै फैसाखौ बहननो हासिगोन। दिनै 11टा बाजियाव हाबगोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं बे भिडिअ'खौ लाबोनाय जादों। गोजोन्थों।